खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा रुनिखाता फरेस्ट मावख' जा दुंहाव थासारि बेखौ लानानै रायजो नाङैनो मोनसे सोमोनांथाव आरो गिखांनाय फैदों थारैनो बिटिसिआव माखासे आयेननि बेरेखायै फैनानै बा बाहेरनिफ्राय फैनानै दखल खालामना थाफैनानै जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनि सायाव गोबां अयथासार खालामनाय बाथ्राया दिनैनि समाव गोदान नंला आरो बेखौ लानानै जा रुनिखातानि जाथाय बेखौ लानानै गोख्रों सोंखारिदों दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा जेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथाङा जा बिटिसि काउन्सिलनि सिङाव थानाय जा आयेननि बेरेखायै दखल खालामफैनानै थाफैनाय बिथांमोननि सायाव बिथाङा एबा गोबां दाबि दैखांबोदोंदि थाबैनो बेफोरबायदि इनक्रोचमेन्टफोरनि सायाव गोख्रों एक्शन लानांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांबोबाय थानाय जादोंमोन फिन आरोबाव बे बाथ्राखौ लानानैनो दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों लोगोसे दाबि दैखांदों कुनु कमप्रमाइज खालामनाय एबा खालामनो गोनांथि गैया होनना बुंदों जेराव रुनिखातायाव जाबायदि दुंहाव थासारि दायनिगिरिफोरखौ थाबैनो डाइरेक्ट एक्शन लानो थाखाय खावलायदों दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा जेराव रुनिखातानि बे जाथाया जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आघात होदों होननानै बे समाव अजद दैखांदों खेंफोरथि होदों लोगोसे जायखिजाया जाथाय जाया मानो बेयो साफ्रोमबो जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआव आघात होयो होननानै बे समाव दाबि दैखांदों लोगोसे बे समाव गोबां मानि बाथ्रा फोरमायदों जेराव एभिक्शन खालामनायनि बाथ्रानि सायावबो बिथाङा आसि थुनानै बाथ्रा बुंदों दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा दायनिगिरिखौ जेरैखि जाया हमनानै साजा होनांगौ आरो नायबिजिरनांगौनि बाथ्रा बुंदों जेराव बिटिसिखौ गोबां रोजा रोजा सुबुंफोरा मुंख्लं जानानैसो मोननांदों गोबां आइजोफोरा जिनाहारि जानायनि उनावसो बे जोंनि बिटिसिखौ मोननो हादों आरो बेबायदि बिटिसिखौ सोरबाफोर जुदि गाज्रि नोजोर होयोबा बिनि सायाव गोख्रों एक्शन लानांगौ डाइरेक्ट एक्शन लानांगौ होननानै बे समाव बाथ्रा बुंदों दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिथांनि माखासे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थीफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोर थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर थाफैनो थाखाय दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय थांलाय फैलाय गैलायै बर'फ्रा थांनो हाला सावथालफोर जायगायाव गिनांगौ आरो एखनबा सिगिहरोबो फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय बिनि गारि घोड़ा बुख्रुबबाय बिनि जायनाखि सम्पतिफोर बेखौ बुख्रुबदों सावदों आरो लोगोसे अस्त्र शस्त्र लुट खालामनानै लांदों दा बिनि सायाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो निन्दा खालामदों दा सोमोनांथाव बाथ्रा बेनो जे जायफोरखौ इनक्रोचार्स होनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै लाबोदोंमोन दिनै बे इनक्रोचारफोरखौ हमनायनि दायाव जे दले बले फैनानै इनक्रोचार्स सावथालफ्रा बे रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबफैबाय बिनिफ्राय देरसिन दुखुनांथावसिन मानो थानो हाबावगौ दा जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फरेस्टआ गावनि अफिसखौनो दिनै निरापत्ता होनो हानाय जाबाय बे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाबाय दा बे बिटिसिआ जोंनि खैजों दाजानाय बर' फिसाफोरनि गिदिर सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बिटिसि दा दिनै बे बिटिसिआव जुदि जोंनि बिटिसिनि मावख'फ्राव बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा इनक्रोचारफ्रा गाग्लोबफैयोब्ला बियो डाइरेक्ट बर' हारिखौनो माने लैजाफानाय जायो आघात होनाय जायो दा जोंनि बिटिसिआव जिखि घटना जायाखै मानो बेफोर जोंनि बर'फोरनि सायावनो आघात होनाय बर'फोरखौ दुखु होनाय जों बेखौ हमनानै लायो मानोना बिटिसिआव बिदि जानो मोना दिनै बाहेरानिफ्राय जायफ्रा बाहेरानिफ्राय थाफैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायाव हाग्रा ओनसोलाव दंफांफोर दङ दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबोदों बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट सामन्सआ बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय एखे जों माबासिम माने बै मानास प्लेनसिम गोबां बाहेरानि इनक्रोचार्सफोर दं हाबनानै थाफैबाय दा बे गोदान बाथ्रा नङा दा जायफ्रा हाबनानै थाफैदों बेयाव बियो जों झारखंडनि
बेंगलनि बेफोरनो फैनाय जोंनाव रिपर्ट दङ जों मिथियो इभेन जों जेब्ला टाइम टु टाइम आइबिफोरजों रायलायो सेन्ट्रेल आइबिफोर पुलिसजों रायलायो बिथांमोनाबो बुंदों नंगौ बाहेरानिफ्राय फैनाय थाबैनो दङ आरो बे जायगाफ्रावनो दिनै मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्सलाइटफ्रा जायगा आवग्रिनानै दङ बिसोर बेयावनो सेल्टार लानानै दङ आरो बिसोरो बे जायगानि लकेल मानसिफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर लकेल मानसिफ्रा बै उग्रबादिफोरखौ मोननानै गोरा जानानै दं बिसोर गोख्रों जानानै दं रावखौ गिया जाय फलनि दिनै बिसोरो बायदिसिना घटना दिनै जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव खालामगासिनो दङ थांनाय 12 तारिख जानुवारियाव आवदां बाजार कारिगाव माने आउटपस्टनि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आवदां बाजाराव जे सिख्ला जोहोलाव बिस्मित बेखौजे अना खाना बुथारबाय एथ' निर्मम एथ' गिलु-बालु जाथाय बियो सासे कन्ट्राक्टर जेबो दाय गैया जेबो हाबा दाय मावाखै बे गावनि कन्ट्राक्ट खामानि मावनो फैदोंमोन बे फैनाय समाव जे बेखौ गले गले फैनानै एटाक खालामबाय बेखौ गारि माने बुख्रुबबाय मानसिखौ गारिनिफ्राय दिहुननानै माने बुथारबाय बेनिफ्राय देरसिन आरो अयथासार मा जानो हाबावो मुगैथाव बियो दा जों मुगैयो आरो जोङो दिनै थांनाय कारिगावनि जानाय घटना आवदां बाजाराव जानाय 12 जानुवारियाव बे जानाय समावबो जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों चिठि लिरदों मेम'रेन्डाम हरदों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थिफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोरो थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर थाफैनो थाखायनो दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय थांलाय फैलाय गैलायै बर'फ्रा थांनो हाला सावथालफोरनि जायगायाव गिनांगौ आरो एखमबा सिगिहरोबो दा बेबायदि अबस्था फैबाय दा गथिखे इसिबां माने बाहेरानिफ्राय हाबफैनो थानानै दङ हाग्रा ओनसोलाव इलिगेल एनक्ल'जार जायफ्रा बेखौ होखारजोबनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों लेटारबो इस्यु खालामदों आरो फरेस्टनि जायगानि CID काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसिनि दा बिनिबो जोङो मेम'रेन्डाम होदों आरो जायफ्रा हाबफैनानै दं इलिगेल बाहेरनिफ्राय फैनाय मावइस्टफोर बा एक्सट्रिमिस्ट एलिमेन्टफोर बेखौ होखारनांगौब्ला बे जायगायाव इसेबां इलिगेल माने एनक्ल'जारफोर दङ सावथालफोर हाबनानै थाफैनाय जायफ्रा फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आन्दाराव जायगाया एन्टाइटेल नङा बिसोर थानो मोना दा बिसोर होखारजोबनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डाम होदों खिन्थु दिनैसिमबो जेबो एक्सन लानाय जायाखै दा जों जि मेम'रेन्डाम होदोंमोन बे समाव जुदि गभर्नमेन्टआ प्रपारलि एक्सन लानायमोनब्ला दा इभिक्सन खालामनानै माने होखारनायमोनब्ला बे इलिगेल एनक्ल'जारफोरखौ हयथ' बे जायगायाव बे मावइस्टफ्रा बे नक्साल एलिमेन्टफ्रा थानो जायगा मोननाय नङामोन आरो बिसोर बे लकेल सावथालफोरखौ थुलुंगा होनो स्कप मोननाय नङामोन आरो लकेल सावथालफ्राबो बिदि मोनसे उत्तेजित जानाय नङामोन आरो बिसोर माने गोरा मालायजों जुजिनो मालायजों फेर फाथिनो बे रोखोम गोहो बिसोर थानाय नङामोन दा खिन्थु बिसोरखौ माने इभिक्सन खालामनो थाखाय आरो मावइस्टफोरखौ मोजां नागिरनो थाखाय नक्सालिफोरखौ मोजां नागिरनो थाखाय दिनै बिसोरनि माने एग्रेसिभ जायनाखि मुड एग्रेसिभ एक्सन बे बारानिफ्राय बारा जादों दा जों दाबि खालामदोंमोन बिसोरनि जायनाखि आखायाव बोरला दङ थिर दङ बेखौ सिज खालामनांगौ मानोना बिसोर बोरला थिरखौ लानानै बिसोर गोरा जायो मानसिफोरखौ सिगियो आरो बिदिनो एटाक खालामो बेखायनो बेखौ सिज खालामनांगौ होननानैबो जोङो थांनाय जायनाखि 12 तारिख जानुवारियाव घटना जानाय आवदां बाजाराव बिनि उनाव जों मेम'रेन्डाम होदोंमोन खिन्थु खुनु एक्सन लानाय जायाखै जार फले दिनै मोनसे बिदि डाइरेक्ट माने कनसिकुवेन्स हिसाबै डाइरेक्ट आउटकाम हिसाबै नै दा माने माबाखौ 17 तारिख थांनाय 17 तारिखखालि रुनिकाटा फरेस्ट अफिसखौनो गाग्लोबबाय बे लासिंसिं जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय लासिंसिं दा जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' आफादफ्रा मा रोखोम सानदों बेखौ दाबो साननो बुजिनो सेस्था खालामाखै बाथ्राया बिसोर दिनै गिदिर कुइसन जाबाय दा जोंना गावजों गाव दायलायबाय थायो दा एफा गिदिर सिरियास घटना जाबाय बे अफिस बुख्रुबलायनाय एखे अस्त्र शस्त्र लुट खालामनाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जायनाखि माने माबाफोर फरेस्ट फोर्स ओमफ्राय पुलिसफोर बेखौनो हामला खालामबावबाय अन्थाइ खुबैनाय लावथिं बुनाय बे घटना जाबावबाय दा बे खेत्रआव जोंनि आफादफोरनि नेताफ्रा बेसेबां सानदों बेसेबां बिदि बुजिनो हादों दा जे गावजों गावसो दिनै आं नुबाय थादों गावजों दाय होलायनाय जे हाग्रामानि समाव एखेबारे असान्थिया बारा जाबाय हाग्रामा फैनाय लोगो असान्थिया बारा जाबाय दा जों बेबायदि गावजों गाव दाय होलायनानै जोङो बे माने गाज्रि इलिमेन्टखौ जों एनकारेज खालामनो
दा जों बे गाज्रि एलिमेन्टखौ जों दबथायनो दा जों इलेक्सन लानाय जों बेबस्था जोंहा लानांगौ दंना गैया आं दिनै बयबो आफादखौ जों खावलायनो लुबैयो दा जों ओंखायनो दिनै जोङो खोब लाजिनाय दुखु मोननाय जों मोन्दों जे फरेस्ट अफिसखौ एटाक खालामनाय अस्त्र शस्त्र लुट खालामलांनाय बेफोर देरसिन लासिंसिं मा थानांगौ गारि सावनाय गासिबो माबाखौनो स्मेस खालामबाय दा दिनै जोंथ' लाजिबाय जोंथ' दुखु मोनबाय आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव लाजिना लाजाखै दिनै बिथांमोना बर'नि न'आव थाङै थाङै बिसोरो लुट खालामहैयो बर'खौ इभिकसन खालामनाय बाथ्रा बुङो इभिकसन खालामो बर' फिसाखौ गावथारो फरेस्ट डिपार्टमेन्ट गावथारनाय रेकर्ड दं बर'खौ गावथारो बर'खौबा माने होयो इभिकसन खालामो खिन्थु दिनै मोनसे फिसा गथा इभिकसन खालामनायनि थाखाय दिनै उल्था माने फरेस्ट अफिसखौ दिनै हामला खालामबाय गाग्लोबबाय सेवहांगार खालामबाय बेनिफ्राय लासिंसिं मा बाथ्रा थानांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै लेसन लानांगौ लाजिनाय लाजायाखै आरो जोंनि बर' लिडारफ्रा लाजिनांगौ साननांगौ लाजिना लाजायाखै बेफोरखौ बेनिखायनो जों दिनै बेखौ लानानै जों दाबि खालामदों